हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय मावनो हायाब्ला मानोथो लेक्चार होआमोन प्रमद बर' हो मानो लेक्चार होआमोन मानो गिदिर गिदिर कमिटमेन्ट होआमोन हो हाग्रामा महिलारि बिथांनाव उइथिन 17 इयार्सआव मा खामानि मावदों मा मावाखै नोंथाङा बिनि एक्सपेन्डिचारखौ बिबाय थायो जेब्लायबो दानिया नोंथाङा होदो हिसाबखौ होदो 5 बोसोराव मा खामानि मावखो सोर साबैसे एक्स एनडिबि केडार्सनो रिहेबिलिटेसन होखो हो सोर साबैसे एक्स एनडिबि केडारनो साख्रि होखो जायफोरना इलिजिबिलिटि दङ बिथांमोना साख्रि मोनगोन होननानै एकर्डआव लिरनानै लाबोनाय या मा जाखो प्रमद बर' 5 बोसोराव मा खामानि मावखो दानिया नोंथाङा रायजोफोरनो खिन्थानानै होदो हो हाग्रामा महिलारि बिथांखौ जाजोबदों जेबो मावाखै उइथिन 17 इयार्स हो दिनै नोंथाङा 5 बोसोराव सेन्ट्रेल सरकार हरनाय थाखा बिटिआर एकर्डजों मोनफानाय 1500 क्रर थाखाखौ नोंथाङा मा खामानियाव इउटिलाइज खालामखो मा खामानि मावनानै 1500 क्ररा जोबखो दानिया रायजो राजाफोरनो खिन्थादो प्रमद बर' हा नोंथाङा हिसाब होदो दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनफानाय हो थाखाखौ खयथा इउनिभार्सिटि बानायखो खयथा दालां खयथा मेडिकेल कलेज हो बानायखो हिसाब होदो हो कमिटमेन्ट होदोंमोन गिदिर एसुरेन्स होदोंमोन जुदि पावाराव फैयोब्ला रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन हो गोबां लाइमोनफोरनो इयुथ्सफोरनो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन हो बिटिआर एकर्डआ बहुत गिदिर ओरैबायदि पावारफुल होननानै प्रमद बर' नोंथाङानो बुंदोंमोन आरो बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला सुसाइड खालामनानै आं थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय ग्रेजुवेलि दिनै जों नुनो मोनबाय गासिबो बिकामिं आनएक्सपेक्टेड बिथाङा जि खोथा बुंदोंमोन दिनै रियेलाव मोनसेबो खामानि जानायखौ जों नुनो मोनाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि खोथाखौ खोनासंनो नाङा मानोना प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' हारिनि जि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौनो प्रमद बर'आ दिनै डेस्ट्रय खालामबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौनो प्रमद बर'आ थगायनो हायोब्ला बे फिसा फिसौ स्किम माबा माबि कलेज लुनाय इउनिभार्सिटि लुनाय इनफ्रास्ट्राक्चार व्हाटएभार बेथ' बिनि थाखाय सिम्पल भेरि सिम्पल ओंखायनो रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं प्लिज काइन्डलि अननानै आपिल खालामो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ बिदाय होनांगौ मानोना प्रमद बर'आ जेरैबायदि जोंनि बर' रायजो राजानि मोननांगौ जि मोन्थाय जि अधिकार बेखौ दिनै गेजेर ससेयाव प्रमद बर'आ दंस' खालामदों रायजो राजाफोर गिदिर लेक्चार होदोंमोन हाग्रामा महिलारिखौ क्रिटिसाइज खालामबोदोंमोन हा हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो मावाखै रायजो राजानि उन्नयननि जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंबोदोंमोन दिनै नों इसिबां गोरों मानसिया हा रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावगोन जौगानायनि खामानि मावगोन होननानै बुंग्रा मानसिया दिनै 5 बोसोराव मानो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखिसै हा रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनाय लामा दालां मावनायखौथ' बाद दोनबावदो दिनै जायफोर बिथांमोना हाग्रा बंग्रा थानानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ हाग्रा बंग्रा थानानै बिथांमोना दैदेनबोदों सोरबाया थैलांबाय सोरबाया बासायबाय हा बिथांमोननि दिनै नाजानायाव बिथांमोननि आन्दालन खालामनायाव दिनै बे बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एकर्डआ जादों सोरबा आबसुनि राजा लामायाव डिभाइड आसाम 50-50 ओरै 50 हाक लानानै जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया अब्लासिम कन्टिनिउवासलि आन्दालन खालामगोन मुभमेन्ट खालामगोन लामा दालां बन्द खालामनाय बेफोरखौ सेन्ट्रेल सरकार एबा स्टेट सरकारा गोजाङाखै इनडिफिनिट सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायावसो दिनै नैबे एकर्डआबो जादों नाथाय थेवबो प्रमद बर'आ एकर्डआ जानानै थांबाय दे थिग आसे एकर्ड जाखांनायनि उनाव जायफोर एक्स एनडिबि केडार्स बिथांमोनखौ जेरैबायदि नायनांगौमोन जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन दिनै बेबायदि जों खामानि मावनाय एबा जानायखौ जों नुनो मोनाखै
बिथांमोननि नांनाय बावसोमनायनि गेजेरावसो नैबे एकर्डआ जादों, नङाबा जायामोन रायजो राजाफोर। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जानांगौ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोराव जेरैबायदि सरकार सालायदों, जोंनि ओनसोलाव इन बिटिसि एरिया गोबां हिउज डेभेलप, हाइलि डेभेलप जादों। प्रमद बर'आ खालि बुङो 17 बोसोर जेबो मावाखै। नोंथाङा रायजो राजानि मोजां खामानि मावनो होननानै फैनाय मानसिया दिनै नोंनि खामानि मावनाय, नोंनि खोथा बाथ्रा गासिबो मानो आनएक्सपेक्टेड, मानो गासिबो थगायजोबनाय? बेसेबां थगायबावनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ? फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथांखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव दोनबाय। बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा दंबावो? रन्जन दैमारिया जुदि एनडिएफबि आफादखौ जुदि दायामोनब्ला, नाङामोनब्ला, बावसोमामोनब्ला, सुप्रिम सेक्रिफाइस खालामामोनब्ला दिनै नैबे लेभेलाव सफैयामोन आरो बे एकर्डआबो जानाय नङामोन। बुजिबाय प्रमद बर'? ओंखायनो नोंथाङा जोंनि एनडिएफबि केडार्सफोरनि लाइफजों प्ले खालामनो नाङा। बिथांमोना जेरैबायदि मोननांगौ जि राङारि अनसुंथाइ, जि कम्पेनसेसन एबा रिहेबिलिटेसन, बेखौ मोनफुंनो हायाखै। दिस इज भेरि आनफर्चुनेट। एनडिएफबिनि दिनै नांनायावसो बे लेभेलाव सफैदों। ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरखौ साननांगौ, बुजिनांगौ। हाग्रामा महिलारि बिथांजों प्रमद बर'आ जेब्लायबो जुजिबाय थायो। 17 बोसोराव मा मावदों हाग्रामायालाय? हायोब्ला हिसाब होथों होननानै हाग्रामा महिलारिखौ जेब्लायबो ससियेल मिडियायाव बुंबाय थायो, कुइसन खालामो। दिनै नोंथाङा 5 बोसोराव मा खालामदों? 1500 crore थाखाखौ मा खामानियाव बाहायखो? दानिया मोनफा मोनफा लाइन बाय लाइन, वान बाय वान रायजो राजाफोरनो फोरमायना होदो दे। खयथा दालां लुखो 5 बोसोराव? खयथा इउनिभारसिटि लुखो? दानिया खिन्थादो। इयुथ्सफोरनो बेसेबां साख्रि होखो? बिटिसिनिफ्राय पावारफुलसिन एकर्ड खालामनानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय। बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' रायजोआ बेसेबां डेभेलप जाखो? बेसेबां इयुथ्सफ्रा जौगाखो? दाना फिननाय होदो दे प्रमद बर'। हाग्रामा महिलारिनि समाव जेरैबायदि साख्रि बाख्रि, लामा दालां जौगादों, दिनै नोंनि सरकाराव 5 बोसोराव एनडिएफबिनि समस्यानो दिनैसिमबो समाधान जायाखै। अब्ला नोंनि खोथा बुंनाय, नोंनि कमिटमेन्ट होनाय गासिबो नंखायमोन नामा? दिनैथ' फाइनालि प्रुफ जाबायना रायजोफोर। प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय दिनै गासिबो थगायजोबनाय, मिसाजोब। ओंखायनो प्रमद बर'नि खोथाखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा, बिलिभ खालामनो नाङा। मानोना बिथांनि जि खोथा बुंनाय आनएक्सेप्टेबल, गनायनानै लाजाथाव नङा। ओंखायनो लोगोफ्रा सांग्रां जा, रायजो राजाफ्रा। थेंक इउ।